खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं होननानै। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर, आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर। बेनिफ्राय जोबनायाव भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबावथार आरो। ओमफ्राय थारमाने आं मैया बेलासियावहाय कभिड-19 बा कर'ना भाइरासनि भेक्सिन थुजादोंमोन आरो बिजि थुजादोंमोन। ओमफ्राय आं दा बेखौनो एसे शेयार खालामनो नागिरदों आरो बिजि थुजानानै थारमाने माबायदि मोन्दों, लोमजादोंना लोमजायाखै। बेनिफ्राय सोरबा सोरबाथ' बुङो थुजाखांनायफ्राथ' सोरबा सोरबा जेनेबा एसे लोमजायो, ओमफ्राय सोरबा सोरबा जेबो जाया। ओमफ्राय थारमाने आंहाबो एसे लोमजादों आरो। ओमफ्राय बिदिनो बेनिफ्राय थुदोंमोन आरो थुनायाहाय। बिदिनो थुजेननायावनो मैया एसे सानाय मोन्दों आरो। ओमफ्राय आंथ' बिजिखौ ओरैबायदि थुजानो गिखायो, लोमजाबाबो बिजिखौनो थुजायाखै आं। नांगौबा मुलिखौ एसे एनै जागोन आरो। ओमफ्राय बेनिफ्राय दाबो एसे सागासिनो दं आरो। मैया बेलासिनि बिदिनो 3-4थानि गेजेराव थुजादोंमोन आरो। बेनिफ्रायथ' बेलासियाव थुजाबाय नालाय, बेनिफ्राय थाबायलाबायनायबो जायासै, फैबाय न'आव दलद थाफैबाय। ओमफ्राय मोनायाव एसे लोमजादों आरो, गरम जादों, बेनिफ्राय खर' एसे सादों। ओमफ्राय थुनाय जायगायावबो एसे सागासिनो दं आरो। ओमफ्राय एसे बुनायनाय जालायलायदों आखाया। बांसिनबाबो थुजाबाय आङो, थारमाने गावबागाव लाइफनि सेफटिनि थाखायबो नालाय। बेनिफ्राय नोंथांमोनहाबो जाय दासिमबो थुजायाखै थुजाबानो जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लोमजानाय दाबो एसे दंबावो आरो। ओमफ्राय दा टाइमा माबा जाबाय नै 6:50 जाबाय आरो टाइमा। बेनिफ्राय आं फुङावनो बानायदों भिडिअखौहाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौबो आं दानो दसे उनावनो शुट खालामखांनायनि उनावनो आपल'ड होगोन आरो लोगोफोर। बेनिफ्राय आं थारमाने मैया थुजाहैनायखौबो थारमाने गामियाव बिदिनो कभिड सेन्टाराथ' एसे गोजान जायो नालाय। बेनिफ्राय गामि फैनानै थुफैदों आरो। सिगांबो खेबसे थुखांबाय, ओमफ्राय सिगांनियाव आं थुजायाखैमोन आरो। ओमफ्राय मैयानियाव थुजाबाय आरो आं। बेनिफ्राय बिदिबो खालामनो सानदोंमोन आं, ओमफ्राय ससेबो खालामलांदोंमोन आरो। ओमफ्राय दाना आं थुजानाय समावहाय भिडिअ खेबग्रा मानसियानो गैया आरो। थारमाने मोनाबिलिबो जाबायमोन नालाय, दस्राफ्रा थारमाने फुङावनो सानसुआवनो थुजानानै थांबाय आरो। ओमफ्राय आं बेलासियाव एसे लेट जाबाय नालाय, बेनिफ्राय मानसियानो खमसिन आरो। बेनिफ्राय भिडिअ खेबग्रा मानसिखौनो मोनासै आं। ससे जास्ट थांनायखौ आं भिडिअ लालांदोंमोन। बेनिफ्राय आं लास्टआव खोन्थागोन लोगोफोर, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय। ओमफ्राय नोंथांमोनहाबो एसेबां माने गिनो नाङा आरो जोंनि लाइफनि सेफटिनि थाखाय। नोंथांमोनहाबो जाय थुजायाखै थुजाबानो जाबाय आरो। ओमफ्राय एसेयाथ' लोमजायो, थारमाने बिनि पावारा खरा नालाय, बिनि थाखाय जादों बायदि मोन्दों आरो आं एसे लोमजानायखौहाय। ओमफ्राय सिगां थुजानाय मानसिफ्राबोथ' बुंखायो एसे लोमजायो होननानै आरो। जास्ट आंबो दा एसे लोमजादों आरो। ओमफ्राय एसे खारनाय बायदि मोनबाय आङो। ओमफ्राय फुङाव एसे बारा मोन्दोंमोन आरो सिखारनानै। बेनिफ्राय मोखां सुबाय माबाय, साहा लोंबाय, बेनिफ्राय आं एसे राफोदसिन मोन्दों आरो। थारमाने उन्दुसोनानै थाबाय थायोबा दुरबल जायो नालाय, जोंनि देहाया राफोद जाया नालाय, बे आरोखि। ओमफ्राय आसा खालामो लासैनो हामलांगोन दा दसे उनावनो। जास्ट नर्मेलसो बायदि मोन्दों आं लोमजानायखौहाय। ओमफ्राय जेनेबा लोमजानायाबो बारा लोमजालाबायनायबो जाया नालाय, एसे गिनायबो फैयो आरो। बिजि थुजानायखौथ' आं ओरैबायदि गिखायो, थेवबाबो आं मैयानि दिनाव थुजाबाय आरो। बिदिबा लोगोफोर, आं भिडिअखौ बेखिनिखौनो बानायबाय। माबायदि मोनखो भिडिअखौ कमेन्ट खालामनानै बुंदो लोगोफोर। बेनिफ्राय जोबनायाव लाइक शेयार खालामबानो जाबाय। बेनिफ्राय आं एसे लोमजानायबो दंखायोमोन आरो सिगांनिफ्राय। एसे थारमाने गगा मोन्दोंमोन आरो। अखा सिजालाबाय थानाय जादोंना, अखाबो हालाबाय थानाय जादों दासान्दि। बेयावनो इसिबां मानिबो लोमजायाखै, एसे गगा मोननानै दंमोन आरो। ओमफ्राय कर'ना भेक्सिन थुनायाबो मारै थुदों होनबा, थारमाने बेबायदि चेकबो खालामाबा, नायाबो, टेस्टबो खालामाबाबो ओरैनो थुदों आरो। ओमफ्राय माबोरै थुखो सानदों आङो, जेखियानो जाया। ओमफ्राय लोगोफोर, आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै। नोंथांमोनखौ बेखिनिखौनो रायज्लायनो होननानै, शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बेनिफ्राय जोबनायाव भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय। बिदिबा आं भिडिअखौ बावनो दोनसै लोगोफोर। खुलुमबाय, बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय। ओमफ्राय लोगोफोर, मैया आं थारमाने बिजि भेक्सिन लानो फैनायावहाय ससे भिडिअ खालामदोंमोन आरो। ओमफ्राय बेखौ आं लास्टआवहाय होनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा नायदो आरो। बेनोमोन आरो आं मैया भेक्सिन लानो फैनायाव ससे लानाय भिडिअ। बेनिफ्राय आंखौबो खेबहोनो सानदोंमोन आरो। बेनिफ्राय खेबग्रा मानसि मोनैनि थाखायनो थारमाने गैया आं। ओमफ्राय लोगोफोर, थारमाने दहाय भिडिअ बानायनायावहाय थारमाने सासे मानसिया बेखौनो लांफानो मावदों। बेखौनो खनायावहाय मानसि गथ' नुबाय थादोंमोन ना, खर' थमेनमेन, बेनोमोन आरो। ओमफ्राय दा लास्टआवसो गोसोखांफिननानै लाबाय। नों सोरमोनलाय? निखोल बर', जोंनि आदानि फिसाला बियो। थारमाने आंजों दंफायो नालाय भिडिअ बानायनायावहाय। ओमफ्राय बेखौ दहाय लाफानो बादोंमोन आरो। ओमफ्राय दा लास्टआवसो खिन्थाफिनबाय। दे हाय दे।
बाय बाय दे मोजाङै होन दे बाय बाय दे आखाइ फिसा दे बाय बाय जोब्बाय ना जोब्बाय हाथायाबो गेसाव जाजोब्बाय नै